गोबां खामानि मावबाय नों नाथाय साक्सेस जाया मानो नों मोनथिगौ ना नों गोबां खामानि मावनायनि थाखायनो साक्सेस जाया साक्सेस जानो थाखाय गोबां खामानि मावनो गोनांथि गैया जाय मानसिया मोनसेल' खामानि मावो बै मानसियासो साक्सेस जायो नों गावनि कन्टेन्टनि सायाव खामानि माव आरो नों गावनि कन्टेन्टनि सायाव मोननै मुवाखौ लाखि धैर्य आरो फोथायनाय बे मोननैखौ नों गावनि कन्टेन्टनि सायाव लाखिथार हास्थायोब्लानो मोननाय गेलेनाय मुवा नङा सिमाङा बे खोमसि मुलुगाव थाखोमानाय मुवासो गोबां खामानि मावग्रा सुबुङा मुलुगाव सिनायजाया मुलुगाव बै सुबुङासो सिनायजादों जायबा मोनसे खामानिखौनो गोसो मोदोम जिउ होनानै मावो जायफोरा चेम्पियन बिमुं मोनदों बे बिमुङा रोजा रोजा खामानि मावनायनि नङा बे चेम्पियन बिमुङा मोनसेल' खामानि मावनायनिसो नोंनि खामानिया फिसायानो जाया मानो नों जुदि गावखौ आलादा सिनायथि होनोब्ला नोंनो मोनसे आलादा खामानि नांगोन मोनसे खामानियाव खालि सासेल' सुबुङा मुंदांखा जानो हायो बिनिखायनो नों गुबुननि देरहानायखौ नुनानै गुबुननि सिमांखौ फिसिनानै मुलाम्फा गैया नों जुदि गावखौ दानोब्ला गावखौ सिनायथि होनोब्ला साक्सेस जानोब्ला आलादा बे आलादा सोदोबा नोंनाव थाथारनांगोन आलादा माबा मोनसे नङा माबा मोनसे मुवा नोंनाव थाथारनांगोन नों आलादा मावनांगोन नों आलादा जानांगोन नों आलादा दिन्थिनांगोन अब्लासो नोंनि मुङा जारिमिनाव रोजा रोजा सुबुंनि गेजेराव आलादा सायख'जागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन गोजोन्थों खुलुमबाय।